आयं बे बोसोराव दिनै प्रथमबार साप्लाय खाबायना नोङो ना बेलेगाव खादोंमोन बेलेगावथ' खायाखै जाहानाव प्रथमबार बिलाइ खानानै माबोरै मोनदों आयं मोजाङानो ए खाबाय थानांगोन आरो खाबाय थानांगोन ए आसियाव बुं आयं बे आसियाव बुंबालाय इयाव साउन्ड बारा जायो बे आसियावलाय मा दोङो अब्लाबो गैया सापारखौ खैथा मना खाखो नोंसोरो सापारखौ खैथा मना खाखो मोननै जाबाय मोननै जाबाय गाइसफोर बे मोननैखौ खाबाय खाग्रा सोर सोर खानायमोनलाय नोंसोरो आइजों आंजों बे जाबाय जोंहा मादार इन ल' मादार इन्डिया तारमाने जोंहा बाबानि हिनजाव अभी मजा आएगा ना भिड़ो नानजी भाई अभी आएगा रोड पे नैबे जाबाय जोंहा आयं बिसोर सानैया दिनै प्रथमबार जाहानाव बिलाइ खाबाय आरोखि गाइस बेनिफ्राय बिलाइया बेसेबां ओंखारबाय मना मोननै ओंखारबाय जागोन दां जानायालाय 30 केजि 60 केजिसो फुट बिलाइ हा बेनो गाइस फुट बिलाइ बेसे सानदोंलाय बेसेबां खाबाय प्रथमबार बेनिफ्राय जोंहा हिन्जावा आराम दानिया सापातबो खाला गोदो हाबा जागोदान बिराद साप्लाय खायोमोन बेनिफ्राय दानिया आराम न' सिङाव माला मबाइल गोदो लानानै फ्लिपकार्टआव माबा माबिसो अनलाइन खालामबाय थायो दानिया बिलाइबो खाला जोंहा हिन्जावा आयं जोंहा हिन्जावा दानिया बिलाइबो खाला गद गैया गाइसफोर जुदि चेनेलाव गोराङै फैब्ला सिबिग्रा खुलावनो दाबावदे सनाफोर लोखिफोर सयथिनोबो खुलुमथाब जानाय साबसक्राइबखौ बिबायलाय गाइसफोर बैथिं सासे मानसि थांगासिनो आरोना गाइस एकदम ओरैबायदि गिखौ माने मबाइल केमेरा हमबानो ओरैबायदि गियो आरोना गाइसफोर मा होननानै बुंनो ओरैबायदि गिखायो आरोना गाइस केमेरा हामबाथाय ओरैबायदि गियो आरोना गाइस आबगाथं दांबाय होबायमोन सयथिनोबो नै बे हा नैबेया लांफैगोन बे दलं मोनसेनि थाखायनो गाइसफोर रोगानांगौ जायो जोङो सापातखौबो बैयावहाय मा बुंनो गाइस नैबेयाव रोगाथुमनो गोनां जायो आरोखि नैबेयाव जमा खालामना दोननो गोनां जायो बे दलङा गारि थाङा नालाय जोंनि साइडआव बेनिखायनो बेयाव रोगानो गोनां जायो उपाय गैया सयथिनोबो सरकाराबो नायालै फाग्लासो खबरा मोजां ना आब'खौथं आब' दे नायहरला आब' नायहरलाय आब' फैसा दङ नै नायहरलाय आब' नायहरलाय आब' नायहरलाय केमेरा होनबाथाय बिराद गियो एसे सासे लाबोगासिनो नै बेयाव जमा जायो आरोखि जोंनिया सापाता गाइसफोर बेयाव जमा लाबोजोबगोन दा गाइस बैथिंनिफ्राय गारि फैगोन गासिबो बेयाव लाबोजोबनो गोनां जायो जोंनिया बैथिंबो साला बै दलंनि थाखाय नारबोनो गोनां जायो नालाय बिसोरबो लाबोनो गोनां जायो उफाय गैया बेयाव सेन्टार आरोखि बेयाव जोंनि माबा रिंखांपुरिनि सास कम्पाउन्ड आरोखि बियो गाइस ओरै हाजो सेर हाजो लारि बिथांखौ एसे सोंनो र' माबायदि खबरा आंना मोजां जादोंना जायाखै नोंनिया बिलाइआथ' नोंनिया सि नोंनिया एसे रेजेक्ट जासिगोन दा बिलाइखौ लांगोन जानो नोंनिखौ मा खालामगोन दा लाङाबा मा खालामगोन दा बिलाइखौ मा खालायो मा मायो दाथ' बिलाइआ नोंनिया रेजेक्ट जाबाय नोंनि बिलाइखौथ' लानाय नङा रेजेक्ट जानायाथ' फिसायालाय मा फिसा गांनि खानाय नोंखौ बिलाइखौ गोलाव बेसेबां हायो गोलाव एक हात खाना बुंदो बे खान्दा बिलाइखौ सोर लांनांगौ मा अजन जागोन बिलाइयालाय थाथोंसै माथो खालामबावनो लाङाबा मा खालामगोन होनबा नोङो फिनज्राब गाहरगोन आं बबेयाव हाखराव होमबालाय डाइरेक्ट आं बायना लाखानोसै नामा नोंनि बिलाइखौ दाउआ मा आलुरि दाउखौ नाङा होमबालाय मानोथो लांनाय नों बायना लांनाय नामा आलुरि दाउखौ नों बायना लांनाय आदि लांनायमोन आं आदि इसोरनिफ्राय आदि लांनायमोन ओमफ्राय आलुरि दाउखौनो हरदो जाहैबाय नोंनो जोख्लिया आलुरि ना मा मिथियाना आलुरि माने मा आलुरि माने फिसा माने खांनो रोङै मा फिसा बिलाय फिसा खांनो रोङै मा नाम नालाय दाउदैखौनो एवाबा अबावथो जानो नोंखौ इउटुब बानायदों गोदान दाखालि नोंस्रा दाब्लाया थांनानै मा बुंहैदों इउटुब कन्ट्रेक्टार टुम्पुलुआ इउटुब कन्ट्रेक्टार आंखौ थांनानै आसोलखा
नै बे सासे दुस्त' साला दाखालि मोसौ खुन्थिजों एक दैयाव नांजादों नै खोरो नायनो गब्लंखादों साला सुथाबनांबाय दां खोरो सुथाबाखै मा खालामनाय नोङो मा खालामनाय मोसौ खुन्थिखौ मा खालामनाय मोसौ खुन्थिखौ ओमफ्राय बोनायाव गुमोरा हगारना होनायाव फिउ हायनानै नोंनि बेयावनो थलथब हाबबाय नों थिगसे गाबबाय देलाय बारनो हायोना हाला नोङो दे बारलाय दे बार दे थै फाग्ला बिदि बारनाय लुदुं जायो नामा एसे मोजाङै बारब्रा दैथिं बार दे बार ओइ लागाव बरिया आरो उल्थाथ' बारनो हाया नोङो औ बाप्पा डेन्जार हामारलै होथिनोबो आरो बारबावगोन नामा दे आरो बारबाव दे होमबा दे आखाइ फारसेनि आखाइ फारसेनि बार दे आखाइ फारसेनि वाव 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 ओइ आखाइ फारसेनिसो दा आखाइ फारसेनि बार दे ओइ आखाइ फारसेनि बार आखाइ फारसेनि खर' मिदिंबाय मा जना थादो औ बाप्पा दे ओंखारदो बाबायाबा हाला लोंदो औ बिथिं गारि हायगासिनो नै सापात गारि हैबाय खालासिलि सापात गारिखौ मानसिखौ ना गोरान बायदि बिदि फोरानना दिनो नामा हा दहायनिफ्राय नेगासिनो जोङो दोहैनो मानो बुंहरा लांगौमोनथ'